Ready, 1, 2, 3. Balai hambai, जों दिनै अर प्रेस मिट खायमानि कायसा कारण के दिनै बसकां 21 डिसेम्बर दिनै बिसिकताल ट्रिं न थैनाय जों दिनै अर किसा प्रेस मिट आसुकलायमानि जों आसुकलायमानि मेन होनखाय जों ताकलाय दिनै अ सुमुलि हाति इया केबे सुनाय बाजार जेन म बरकाथाल साका सिदाय मनपुरनि बिसिङाव कलायजा जों प्रति बছर न वो हाइके ताकलाय बायके जों 25 बছर जों ट्रिं बिसिकताल न जों लामजक सं हाइलाय माने ताकलाय बायके जों 25 बार अब हाइके जों पालायना थाङै दङ आबुनि उपलक्षे जों ताकलायके जेहेतु सिनि सिलभार जुबली जों अर कायसा सिनि गिफ्ट कुपन न हिनै मानो जों ताकलाय कायसा गिफ्ट कुपन 100 टाका रां बाय जों सिनि बसकाङाव दङ 10 टा प्राइस अ 10 टा प्राइस जों लासाव थाइसे जों सानाय सिनि गिफ्ट कुपन नि कायसा बिनि मूल्य अंनाय 100 टाका दिरुङाव फाइतेतै निनि जदि कपाल दंखांके निनि जदि बाइक दंखांके नों 100 टाका रां बाय न सिनि अर 25 टा प्राइस दङ सिनि फार्स्ट प्राइस हिनके गाड़ी सिनि बसकाङाव बेराजा बोलेनो सिग्मा दा सेकेंड प्राइस हिनके रॉयल एनफील्ड बाइक सिनि बसकाङाव न थर्ड प्राइस हिनके होंडा डिउ स्कूटी फोर्थ प्राइस दङ स्कूटी एक्टिवा स्कूटी फिफ्थ प्राइस दङ सिनि आईफोन सिनि बर' रंग बागै ताव बेलायखे आईफोन नाङै दङ आउन बागै जों आबनो 5 नम्बर नारक जाका ताई कैसा 6 नम्बर प्राइस दङ सिनि सैमसंग मोबाइल बेलाय गाहाम एकदम गाहाम न ताई 7 नम्बर दङ टीवी कालार टीवी सैमसंग 32 इंची अब हाइके 8 नम्बर दङ सिनि फ्रिज सिनि नक नुखुङा जों फ्रिज बेलायखे नाङै दङ आउन बागै जों बनो 8 नम्बर नारक जाका 9 नम्बर हंके वाशिंग मेशिन जे रिरक सुजांनाय वाशिंग मेशिन ताई 10 नम्बर हंका ओवेन अब हाइके सिनि 11 हयते 25 टा प्राइस अब हंका सिनि सान्त्वना प्राइस हिसाबै जों याफार जांनाय आबोने बागै जों जत सिनि अ सिनि जेफोरा हानि हास्थायनाय जत बर' रंग जों अबनो कसानाम जों सिनि अरताकलाय ट्रिं सिलभार जुबली एंनाय सिनि अट्रिंआव फायै मानजा फायनानै बागै जों जतनो सिनि कमिटि नेंनाय जों खाबाय खुबाय कयजाव अब हाइकेनो आबनो लगे लगे सिनि अर गिफ्ट कुपन दङ अ कुपन 100 टाका बाखे पायनाय गोबां प्राइस नरक फायनाय जदि निनि कपालाव दंखांके नों अ प्राइस बतलाङै थाङै मानाय अब हाइकेनो जों ताकलाय जोंनो हायना हाय मा खसव ताकलाय बायके सिनि 25 बছर जों सिलभार जुबली ट्रिं सिनि बिसिकताल ट्रिं न जों पालायना थाङै दङ अब हाय आसों न कुपन जों रिजांनाय जों दिनै तो रिमानलिया जों खाना निसिमि रिना साइटंनाय अब सारा सिनि तिरफ्राव न जों अब हाइके कोना रहानानै बागै जों साइटक लायनाय आमने बागै जत बर' रं न सिनि अ गिफ्ट कुपन न पायै बरंनि कपाल न बंनि कपाल न आमजोगै नाय मानो पाइथाक सालमारि बुसुगति दंना सिनेमा पाइथाक सालमारि हंके जों 21 डिसेम्बर जरा पाइथाक सिनि लटारि कुपन फाल लटारिया सिनि गिफ्ट कुपन फालजांनाय ताबुक ऑनलाइन इसिजन रुकुरक तमंग न अकुपन नानानि मुजुन हांके ऑनलाइन कि रक बुकिंग खाइना उ जमानो जों साइटंनाय ऑनलाइन ते नाहानानि बागै जत बरननो सेप साफ्रिनानि बागै जों साइटंनाय सिनि कमिटि रक साइटंनाय बो सालो अबो रिजल्ट लिजानाय अकुपन कुपन रिजल्ट बोलते ताबुक बो कुपन लिजागै दङ जे ओ गारि रक बगिनो रुकुरक न बागै लिजाङा जे माननाय रक न
जों अ गारि रंनो सिनो अ प्राइस रंनो सिनो जों 22 तारिखआव जों खेला अंनाय लटारि आरे सरि लाकी सिनो गिफ्ट कुपन जों आदिनो खालायनाय जे दिनाव नांगौ आदिनो जों रहना बागै जायथंनाय दा खायसे आबोनो लगे लगे जों सानामु जोङो सिनो अ गारि रक सिनो अ जे बाइक रक बाक्सा वाना लायो आं हायकरै बरक बाहायके नांखांके जों बाहायके लाङै मानाय बाक्सा जा खानाव तामनाय निने रेजिस्ट्रेशन फी नांगौ निने इन्सुरेन्स नांगौ रोड टेक्स नांगौ होननाय बाक्सा गोबां नखराव वाना लायजाक जों आबोनि बागैनो बननि वाना मानो जों वानाया खायना बागै जों अबाहाय खालायका कुनु तायरा रेजिस्ट्रेशन होनाय नांया इन्सुरेन्स होनाय नांया रोड टेक्स नांया नों नांखांके नों गारि मालांनाय ताय कुनु आरो रां खरसा नांया ना जों रहनाय रेजिस्ट्रेशन के साबुनि मुंनि दंनाय आबोखि नंनि जों रेजिस्ट्रेशन बोलते जे नांनाय बिनो बुङो रेजिस्ट्रेशन खालायनाय जों खायरिनाय जों कमिटि ओंलायनाय जों उनाव खायरिनाय टोटल कुपन खयजानाय टोटल कुपन जों आरो खालायजाका 1 लाख सुरो सिने आरो जों किसा गमाहारका 5टा जिरोनि परे 1 आबोनि परे जे 099999 आरो 5टा 9 अब हायके जों खालायनाय अब कुनु वानानो ककरै जतनि बसखाङनो जों मुथुंनाय गलाव जे बाबे मुथुं गुति रक दाव अब हायकेनो जों मुथुंनाय आरो कुनु सन्देह होननानै केवनि दावत होननानै कुनु चान्स गरै गुति दाना जोंहाबो कार्डनि फानो सोनामनो हानाय कार्डनि फानो सोनामनो हानायका किसा केफे रोंनायता जायबो सब हायंनायता जों कुपननि बेपारा हंके जों साइटलाय दङ जत एरियावनो बा जत डिस्ट्रिक्टआवनो जों डिस्ट्रिक्ट वाइज जों रहना बागै जों साइटनाय आने डिस्ट्रिब्यूटर दंनायता डिस्ट्रिब्यूटर तनि नायता अबहाय सेक्रेटारि प्रेसिडेन्ट चिनि स्टिरिं कमिटिनि प्रेसिडेन्ट बरम गोनां सचिन्द्र देबबर्मा ताय दङ जोंनि सेक्रेटारि कनभेनार प्लास सेक्रेटारि जोंनि ताकुक अरुण ताय जोंनि केसियार किचा साखामयानि बागै मोनजां मालिया आंनि जि के एडभाइजारनि चेयारमेन एडभाइजार बर्डनि लुवाइजित हामी हो नरकी ड्रिंक कमिटी नि बुखातिदा खाले तो ना जता नंनि क्लाबनि जोंङो दुइटा दङ सुमले हाति आबोनो जों सनाय बाजार होनो दं सनाय बाजार आगि सनाय बाजार थारमाने दाबो जों ककबरक बायखे सुमले हाति होनो एरिकाता ताय जोंनि अर इयुथ क्लाब दङ अ दुइटा मिलायना बाजार बाय क्लाब मिलायना जों अ तिरिं प्रत्येक बसरनो खालाय दङ ओंखाय दाख्लायबो अबहायनो खालाय जानाय लाकी ड्र ब थायो नरक आदिनो लाकी ड्र जोंनि प्लेस दङ याङो पान्थ जागा तिरिंकायो आरो जों गिफ्ट कुपन आरो जों बुथुमनाय ओके हामबाय